हेलौ लोगोफोर खुलुमबाय। आं दिनै संनाय भिडिअ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै। थौदो बिदिब्ला नायलांदो। आं दिनै संगोन गाइखेरजों सिनिजों पेरा। नायलांदो बिदिब्ला। आं गाइखेरखौ सारायाव होग्रोना लाखाबाय सिगाङावनो, ओमफ्राय एरबाय थाबाय आरोना। एरबाय थाबाय ओमफ्राय दोनथ'बाय। बे जाबाय बादाम आरो बे सिनि। ओमफ्राय एरगासिनो। ओमफ्राय एरबाय थानांगौ लोगो। एरबाय थायाबा बेफोर खामलाङो आरोना। ओंखायनो एरबाय थानांगौ आरो मोनजासिम। आदरनि मोनलायो। ओमफ्राय नै जासिगोनानो। ओमफ्राय खामबाय आरो आंना ना एसे एरनाय मबाइल हमनाया डिस्टार्ब जानाय खस्थ' जानायखाय एसे दोनथ'दोंमोन आरो एरालासिनो। ओमफ्राय खामबाय आरो गुदियावनो नुदों दा नोंसोर। ओमफ्राय नै मोनबाय जाबायानोसै। ओमफ्राय दा नै दैखांना लाबाय आरो आं प्लेटाव। ओमफ्राय दा गल बानायसिगोन आरो पेरा माबा साइज होसिगोन। नै बोखांनानै आं बानायबाय लारु बायदि आरो लारु मेथाइ बायदि गुल खालामनानै लाबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आरोना, सोरबा सोरबाया बिदि गेमिं चेनेलाव संनाय खुरनाय होदों होनना गाज्रि मोननो हागौ। आं माने दा गेम गेलेनो टाइम मोना नालाय, ओमफ्राय मा होनो चेनेलाबो एसे डाउन जायोना भिडिअ हगाराबा। ओंखायनो आं दिनैनिफ्राय माने संनाय खुरनायबो भिडिअ लाबोगोन आरो ब्लग। ओमफ्राय गासै भिडिअखौनो लाबोगोन आरो ब्लग, संनाय खुरनाय, गेमिं गासिखौबो आरो नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरोना, जाहाथे गाज्रि मोना गासिबो। ओमफ्राय फाइनालि नै जाबाय कमप्लिट। जानोसै दाहाय। मोजां नुदोंना लोगोफोर? कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। बुंनोबो रोंलायलाङा। ओमफ्राय नै दैखांना नायबाय आं सब। ओमफ्राय गुसु जाबा गोरा जायो आरोना। मैगं हायै आखायानो थाजाजोब्बाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर।